Sound. Take 7. Action. Kelemu video na saja. Mo ya ada lagi sama. Dia pahla bikin jadi. Guys, nih bothajang milan masih kedatangan video lana failabai. Nonton masuk di BP di mana mazam mana ulang alam taban zabai. Ada zai pernah mazam mana. BP kini onis kum khamdan nagan. To video lah bang driver kita video ketabai suam nanti nonton malam taban zabai. To guys, untuk BP mencari nama kerja kau dia kong nan sukai arkisu mansiran na player na. Kintu nonton na BP di bazaar nonton kasih nu ondulan kerja punai. To video lah nonton video na laban zabai. 这是什么造型啊？请你别治啊！ Naik payment jadi kerja untuk nak punya pelan, boleh punai kerja untuk nasi kayak kanan. To dia bilang tahu nabi untuk nani kemai kayak ni kau tahu nani banca baik. सही पकड़े हैं भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर To लोगों आरे ओरिबादी बिसोरनि गेजेरावनो खायसे हारा मिस्लाबो थाबावो आरोना बिसोर माने माइ गायनायनि नामाव एसेबाबो मोसायाबानो जाथारा ना रखम तो बिदिब्ला नोंथांमोना बिसिनि मोसानायखौ नायबानो जाबाय भिडिअखौ Huggies pen, 3 kg Huggies pen, Mami Poco pen, Mami Poco pen, Mami Poco pen, Mami Poco pen. To लोगों नोंथांमोना बेफोर मोसानायखौ नुनानै मा सानखो आं मिथिला जायखिजाया आंथ' बेफोरखौ नुनानै माबा फोथारफोराव मोसानाय कम्पिटिसन नांनाय बायदि मोनलांबाय आङो Yüzün kaldinsu, yüzün kaldinsu, mo ese biriye, mo ose biriye. Mere dil çorne lagi mutta aldinsu. सिख्लाफोरनि दुब्लिफोराव बेफोरबायदि माइ गायनाय मोसानायखौ नुनानै मोसौआबो ओरैबायदि स्पिडआव हालेवबाय माने फंबाया मोसौखौनो कन्ट्रल खालामख'नो हालायबावाखिसै नायबानो जाबाय भिडिअखौ गैरी खेतमा मेलो छ दुई हालको मेलो छ दुई हाल खत्म तो गाइस बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक खालामनो हाबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखै अब्ला खालामबानो जाबाय आं बे भिडिअखौ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जेबो साननो नाङा थ' बिदिब्ला दोनथ'बाय